हेल' लोगोफोर आं दा स्कुलाव थांनो नागिरदों लोगोफोर माबा उन्दैफोरनि ड्रेस सुयोनो बेखायनो बाबुखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों आं लोगोफोर नायलांबाय थादों लोगोफोर दा माबायदि ड्रेस सुयो स्टुडेन्टफोरनि ड्रेस सुनो नागिरदों नालाय बेयावनो थांनो नागिरदों आं लोगोफोर नै बाबु स्कुलाव थांसै बाबा मा मोनगोन दिनै स्कुलाव गस्ला मोनगोन नो ड्रेस सुगोन होन ड्रेस सुगोन ओमफ्राय लंपेन्ट लंपेन्ट गस्ला नों मोननाय नङा दां लेखाखौनो रोङा नोङो मोनो ए मोनोनो लोगोफोर गावबो ड्रेस मोनो होननायखाय बिराद खुसियानो लाजाला गाहा गस्ला गोदान मोनसिगोन आंहा स्कुलाव होननानै लेखाखौ फरायलायबावामोन मैया दसे फरायलायबावबाय ड्रेस मोनगोन लेखा रोङाबा होआनो होननायखाय नायलांबाय थादो लोगोफोर दा माबायदि ड्रेस सुयो उन्दैफोरनो भिडिअ लाहोना लाहोआ टिचारफ्रा नायनायसै आं स्कुलाव थांनो नागिरदों लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय था आरो साबसक्राइब खालाम लोगोफोर फिसा नों लेखा रोंबाय आइसोना रोंबाय औवाखौबो रोंबायना नों देलाय फरायलाय मामि औवाखौ आ इ उ आ जायासै माने मारै उन्दुखानाय दं जाजोबा मानसिया लोगोफोर आं स्कुलाव फिस जाबाय लोगोफोर नै सुबिनबो दं नै सबिनबो दं ओमफ्राय मा दं नै मा बिलाइ आलु सोर सङा आबै आं जाग्रोसै होनदे जाग्रोसै लोगोफोर सफैबाय जों न'आव सफैनानै आं उन्दैखौ फुथुबावबाय आं मामिखौ नै जोंना बाबाया उन्दुबावबाय उन्दुनो ओंखारनाया हाबथारलामोन क्रिसिफारखौ नोगोद जाबाय ओंखाम जाखायाना बियो ओंखायनो जाहोबोबाय आं बेयावनो जाबाय बियो गावनि आन्थाखौ जादों ओंखाम जाखायाना ओंखायनो जाबाय उन्दुबाय सालासिनो जि सान्दुं होमब्ला लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर दा उन्दुनो ओंखारदों आंबो